थाखाय बेखिनि देखायना होनायनि थाखाय गासिखौबो मोजां मोनदों रिया सुपार हिट देग्लायनियाव बेनो हाइस्ट थांनाय बायदि मोनदों पुरा सुपार हिट जादों माबायदि मोनदों सावथुनखौ नायनानै मोजां जादों ना जोबोद मोजां बिराद मोजां मोनदों माने ओरैबायसा हिट जादों फिल्मा माने जोंनि बर' फिल्मखौ प्रथम माने जोंनि बायदि नुदों आरो माने बिराद मोजां जाथारदों आरो गाबना फैबाय खोमा फिल्मखौ नायनानै आं गाबदोंमोनबो आरो मोजांबो मोनदों आरो जेनेबा गाबनाय बायदि नुखादों आरो नोंबो कलकातायाव नायखांबाय आं माबायाव नायदों मा होनोमोनलाय गोजौ सारिथाला पासतालायाव एक्सप्लेन दङ नों केलकातायाव ना आं कलकातायाव नायदों आब'आ मा सिर थायाब्रा भिडिअ बानाय सुगारलै दा नै जों लखिमपुर मोनफैबाय फैनानै ओमफ्राय ओरैनोथ' दा अनलाइन जेसेखिनि बुकिं जादों बेयाव एसे खम देखायगासिनो दं मानोना मैयानिफ्रायनो बिसोरो बे बुक माइ श'आव होनांगौमोन माखासे टेकनिकेलि प्रब्लेम जादों होननानै बिसोर होआखै बिनि थाखायनो बिराद मानसिफोरानो माने फुंनिफ्रायनो आंनाव सोंहरगासिनो दंमोन आरो हरावबो 11-12सिम थाबाय थादों माने टिकेटखौ मोनगोन नामा होननानै दा बेनिखायनो फुङाव जोङो थाबनो आपडेट होनो हायिखाय माखासे मानसिफोरा फैयासै दाबो होमबाबो बिराद मानसियानो फैदों दा अनलाइनथ' बांद्राय बुकिं जायाखै खावसेखिनियानो दाबो बुकिं जायाखै दा अफलाइन बेसेबां लादों जों काउन्टाराव थांबासो मोनथिगोन दा नै जों लखिमपुराव मोनफैनायालाय नायनोसै र' थांखांनायनि उनाव मा जायो नोंथांमोना नायलांबाय था होमबा माबायदि जायो जोंनि थैसाम 2 बेनि फार्स्ट श'आ माबायदि जायो लखिमपुर टाउनावहाय बेफोरबायदि फिल्म देखायफेराखैमोन बर'नि एबार माबायदि जायो फार्स्ट टाइम हिसाबै नायलांबाय थादो होमबा नोंथाङा मा सानदों हाउसफुल जागोन ना जाया जागोन फैगासिनो गोबां मानसिफोर फैगासिनो बिदि होननानै दा मानसि जायाबाथाय बोरै जानांगौ आबौनि सायाव दाया थांजोबसिन गासिबो आबौआ दिनै मुडानो बोरैबा मोनसे जागासिनो दङ मा जागोन ओमफ्राय दा थांनानै फिल्म नायगोन ना नाया मानसिया अबेबा थांसो होनना बुंगासिनो माने गोसोआ इटानगरसो थांनो गोसोआ बिराद एसे खाथिबा इटानगरसो थांगौमोन सावथुनखौ नायनानै आंबो रुल मोनदों रुला नेगेटिभ रुल गिबियावहाय आङो थैसाम पार्ट 1आव गमायैनो जेसेबां मोजां मोनाखैमोन बिनि साबसिन हामसिन मोनदों आं गोजोननाय दं दिनै इंराजिनि 2024आव जोंनि लखिमपुर जिल्ला बिश्व हलाव आगष्ट मासनि जोबथाखालि रिलिज होदों बेवहाय जायफ्रा खबर मोननानै मोजां नायनो थाखाय हेफाजाब होफैदों सावथुन नायनानै मोजां मोनग्रा बिथांमोननि सायाव आं रोजा साबायखर बावनाय थाबाय गोजोन्थों नोंथांमोननिसिम रिया सुपार हिट देग्लायनियाव बेनो हाइस्ट थांनाय बायदि मोनदों पुरा सुपार हिट जादों माबायदि मोनदों सावथुनखौ नायनानै मोजां जादों ना जोबोद मोजां सावथुन दिन्थिदों नोंथाङा मा बुंगोन बेनि सायाव जोबोद मोजां बेखौल' बुंगोन दै माने मोननैसो स्केन आरोना आं बिराद माने फेन्टास्टिक मोनो आरोना आं बेबायदि माने नुफेराखैमोन सिगां फार्स्ट टाइम ओमफ्राय हल बेबायदि नायफेरनाय जायामोन आरोना ओमफ्राय माने हलाव नायनानै ओरैबायदि मोजां मोनदों माने मोदै गफेरामोन आं बिदि बर' फिल्मखौ हरदों आरोना लखिमपुरनि रायजोफ्राथ' सोंदो बिसिनाव माबायदि मोनदों आं दानि सोंना नायदोंमोन आरोना आंनि माबायाव ओमफ्राय बिसोरबो बिराद मोजां मोनदों आं बर'फोरनिफ्राबो माबायदि मोनखो मोजां माखौ मोजां मोनदों जेनेबा खोन्थादो गाबनायखौ मोजां मोनदों ना बुलायनायखौ मोजां मोनदों ना माखौ मोजां मोनदों जोबोद गोजोनथाव जोंना नैबे लखिमपुर डिस्ट्रिक्टनिनो आदा नैबे बदा दङ बिथाङाबो बिराद मोजां DOP दा जोंनि बर'आव बिराद मोजां बिथाङा फिल्म बानायबाय दा बेजों लोगोसेनो आं बिथांनिफ्राय फंनैसो बिबुंथि लाखिनि माने माबायदि मोनदों माने जों खावलायबाय थानाय लेखा आरो बिथाङाबो बिराद माने नायनो लुगैना दंखायोमोननो बेनिखायनो जोंबो खावलायबाय थाबाय बेनिखायनो जों लेंनायाव फैनायनि थाखाय आदानिसिम आं साबायखर बावबाय जोबोद मोजां मोनदों मानोना फार्स्ट टाइम बर' सिनेमा बेहाय जोंनि लखिमपुराव बेखौ माने रबि बिथाङा जे जोंखौ नायनो थाखाय मोनसे मोजां खाबु होदों बिनि थाखाय बिथांखौबो जोबोद धन्यबाद आरो जों सानाखैमोन माब्लाबा जे जों बर' सिनेमा बेयाव नायनो मोनगोन जोंनि बे एरियायाव जोंहा बहुत बर' एरिया खम
बहुत बर' सुबुंफोरा बहुत खम जोंनि बेयाव सिनेमा नायगिरि थेवब्लाबो जे लैहोर लैहोर फैनानै बयबो नायफैदों बिनि थाखाय जोंनि रायजो राजाफोरखौबो जोबोद जोबोद गोजोननाय बावहरदों आरो बिदिनो बर' सावथुनफोरखौ बयबो नायनानै जेन जौगालांहोनो हायो बास बेखौनो आं थुलुंगा होयो गोजोन्थों ओमफ्राय दा माबायदि मोनदों जेनेबा सावथुनखौ एकदम बिराद मोजां आरो माने फिल्मा नायनो आरो ओरैबायसा मोजां मोनदों दिनैयो माने जों जे उन्दैनिफ्रायनो इयावनो जोनोम जानाय इयावनो हाबा जादों नाथाय जों जे बेबायदि हलाव माने मालाबाबो बर' फिल्म नुफेराखैमोन आरो दिनै माने एकदम हलाव माने सिनेमा हलाव फिल्म देखायगोन होननायखाय एकदम मैया दाखालिनिफ्रायनो बिराद माने माबा जादों आरो फिल्म नायनो थाखाय आरो दिनै नायनानै ओरैबायसा मोजां मोनदों निजेखौनो बिराद गोजोननायबो थादों आरो जोंहा आइखौबो माने बुरै मानसि दा थैनो गोनां समायाव हलाव फिल्म नायथोना आइखौबो लाना फैदोंमोन आइया थांबाय आरो जेनेबा बुरैथार एकदम माने बिराद मोजां मोनदों आरो माने जाहाथे बेबायदिनो माने सिगांथिंबो आरो दावगालांबावथो आरो किसु मानसिया गम मोनाखै गम मोनबा आरो फैबावगोन खिन्थु आङो दिनै माने इखो मादैमोनखौ माने लिंथुमनानै आं माने गामिनिफ्राय लाना फैदों आरो खालिसो माने नायनो बिराद मोजां मोनदों माने ओरैबायसा हिट जादों फिल्मा माने जोंनि बर' फिल्मखौ प्रथम माने जोंनि बायदि नुदों आरो माने बिराद मोजां जाथारदों आरो गाबना फैबाय खोमा फिल्मखौ नायनानै आं गाबदोंमोनबो आरो मोजांबो मोनदों आरो जेनेबा गाबनाय बायदि नुखादों आरो माखासे मादैनि जिउजों एसे गोरोबदों नामा ना जिउनि नोंनि माबा मोनसे जारिमिनजों गोरोबदों नामा होनदों गाबनाय हिसाबै गोरोबदों नायनो मोजां रायलाय माने फिल्मखौ नायनानै बिराद गोजोनदों आरो रबिन नार्जारिनि इदि पार्ट न'खरनि काहिनिखौ नुनानै आं मोदैबो हगारदो दुखुबो नांदो फारसेथिं माने हलाव फिल्म नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों नाथाय आं माने टाइमखौ मिथियामोन थेवबाबो आं स्कुलनिफ्राय फैनानै माने आथुर बिथुर ओंखारनानै बर' फिल्मखौ नायनो होननानै फैदों आरो ओमफ्राय दा ओरैनो जोंनिया बेयाव 7 दिननि थाखाय माने सप्तासेनि थाखाय बेयाव फिल्मखौ दिन्थिनो आखायाव लादों दा ओरैनो गामिफोरनिफ्राय आरो सोरबाफोर नायफैबावनो दंबावो नामा जेनेबा फैबावगोन नायफैगोन ना मोजां नांदों बेहाय सानफ्रामबो सोलिबाय थागोन जेनेबा जेसे दिन माने मानसि सोलिगोन एसे दिन माने लाखिबाय थागोन आरो अब्ला गाबोनबो जागोन निस्सय गोजोनथाव खौरां जों इयावनो उदैनिफ्राय नायनानै देरबोबाय बर' फिल्म नुफेराखैमोन दिनै नुनानै जोबोद जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे जाबाय मोनसे जारिमिन जाबाय फार्स्ट लखिमपुराव निस्सय साबायखर थादो बा साबायखर बावबाय नोंथांमोननि थाखाय नोंथांमोना लाबोनानै बेहाय जोंखौ नायनो खाबु होनायनि थाखाय गोजोन्थों जोंनि लखिमपुराव माने गिबि खेबनि थाखाय बर' फिल्म देखायदों माने मानसि जागोना जाया बेखौ मोनसे सानबाय थादोंमोन बिथांमोना ओंखायनो माने बेलेग बेलेग मोनथाम ओरैनो हल दङ बिथांमोना रावबो दिन्थिनो नागिराखै नाथाय नैबे जोंना दादाया बिराद माने गावनि रिक्स लानानै माने मालिकखौ बुङै बुङै दा जेनेबा नैबे बिशकर्मा हलनि बिथाङानो मेनेजार जानानै दङ बिथाङा माने गावनि रिक्स लानानै माने जोंनि नैबे साखाथियावनो देर बर' गामिफोर दङ बिथांमोनाबो माने बेफोरबायदि हलाव नायनाय मोनसे एक्सपिरियेन्स लाथों होननानै बिथाङा गावनि रिक्सआव माने बर' फिल्मखौ फार्स्ट टाइम देखायबाय आरो दा बिनि थाखायनो जोंनिफ्राय माने आंनिफ्राय आरो स्पेसियेलि आं बिथांखौ माने गांसे आर'नाइजों माने मान बावनो नागिरदों आरो जोंनि थाखाय जे माने जोंनि रायजोफोरनि थाखाय बेखिनि देखायना होनायनि थाखाय আমি খুব আনন্দিত আমি খুব উৎসাহিত আমাৰ যিখিনি থলুৱা আমাৰ ভাষা সেই ভাষাৰ চিনেমাসমূহ আগবাঢ়ি যাওক আমি থলুৱা মানুহ হিচাপে থলুৱা আমাৰ ভাষাসমূহক আমি প্ৰমোট কৰিব লাগিব বিশ্বৰ দৰবাৰত আমি প্ৰতিষ্ঠা কৰিব লাগিব আমি বিশ্ব টকিজ কৰ্তৃপক্ষৰ তৰফৰ পৰা আপোনালোকক সকলোলৈকে অভিনন্দন জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু আমি আশা কৰিছোঁ আগলৈকো যাতে থলুৱা সম্প্ৰদায়ৰ যিখিনি ভাষা লৈ পিনি ৰিজনেল লেংগুৱেজ লৈ পিনি চিনেমা বনে সেইখিনিৰ ওপৰত যাতে আপোনালোকে ছাপোৰ্ট কৰে বিশ্ব টকিজত আগতে যেনেকৈ আপোনালোকে মৰম কৰিছিলে আগলৈকে আপোনালোকে মৰম কৰি আহক আমি বিশ্ব টকিজ কৰ্তৃপক্ষৰ তৰফৰ পৰা আপোনালোক সকলোকে অভিনন্দন জনাই আগলৈকেও আমি এনেধৰণে প্ৰমোট কৰি যাবলৈ চেষ্টা কৰিম এয়া আমাৰ দৃঢ় প্ৰতিজ্ঞা সকলোলৈকে ধন্যবাদ